मैयानि हरनि बारहुंखा बारनाया नाय नै बियो बेंटल बाजारनि बेंटल एरिया बेंटल बास स्टेशन अबस्था कारेन्टफ्रा नै थारफ्रा दिन्दां फादां जाजोब्बाय नोङो कारेन्टनि माबा गैया आरो दासान्दि हरनिफ्रायनो उरायजोब्बायना सार बारजों गिथाव बाथाव बारदै सिख्ला फैनानै बारहुंखा सारअन्थाइ गासैबो लोगोसे साथामजों लोगोसे नांनानै फैदोंमोन बिथांमोना सिलिंखार खालामलांबाय नै बेसेबांबा गोजान गोजान उरायदों नै थिङा ओइ मोसौ थानायनि एकदमबारे गोजानावबो दङ थिङा उरायलांबाय जोंनि डन बस्क स्कुल हायार सेकेन्डारिनिमोन बियो बेंटलनि उरायजोब्बाय थिङा ओरैबायदि गैला नै गासिबो दंफां लाइफां बाथामा थुख्रा जाजोबदों नै जजोब्बाय